नायतंनाय खाजानि ताखबदे बुखुसंनो चिनि डेलि कक्टरि बेखारते हाय हाय लाम सकबिरो ताबुक प्राय 8टा एबा पने 8टा हाय बाजि दङो हरनि आगतलाथ' जेसों दिल्ली थाङै दंमोन आसो लाम कलक हियाव जों आसो सागनि खस्थ' हियाव जों थाङै दङ बुबाग्रानि दागिमुं एबा सिनि त्रिपुरा सामाथाय सप्ताहनो माननानि बागै जों दिनै थाङै दङ दिल्लीआव जन्तर मन्तर दिनै जे थांमानि आसो लाम कलक फाय दङ सिनि लुकुरक एबा सिनि त्रिपुरा सारक बरकनि खुक्ति जों खानाय जानाय बरक बोसोर जों जालदे दिनै आसो लाम कलक खस्थ' हियाखारि फाय दङ फायदिंखाय आं केमेरामेन कयनाय सिनि बुमा बदलनि आदंजोंबाय खरसा खरनि बेसं कक सारनानै सायतलायनाय लामसुगो बाय सिनि डेलि कक्टरि हामबाय नरंनोबो बाय साग्रादि आसो लाम कलक मासो खस्थ' हियाखारि फाय दङ दिनै नरक आसो बुमा बदल खादों खाजाके दिनै माथाय सप्ताहनो साननानै थाङै दङ दिनै बुबाग्रानि दायि बुंबाय दिनै नरकनि मानसिखौ बाहायजों मेसेज नगद दङ आव जों अर 2 तारिखनि हयতো जों लाम रिउइनाय दिनै 3 तारिख हरनि 8टा बा 8:30 रक बाजि दङ जों अरबो কোনো प्रब्लेम करै हिनि जों मा बखानो मा बुजोगो पालनि सामुंनो किचा मिचा प्रब्लेम दंगो हायपन जों आबनो प्रब्लेम नुकजा गया ट्रेन रक तुइरो किचा मिचा करिंगो आ पालनि सामुंनो मोहाय किचा मिचा आबो साथानि तंथानि बेबाग जागन किचा मिचा तो आबो देरा करं लायनाय न आबनो पालनि सामुं आमा हायके जों मेनेज खायनो हारो दिनै जारा फाइमे रंनो बो आं को बुंनानै मुसुंगो नरक जारा फाइना मुसुं दङ बाक्सा फाइमेया बाक्सा नगो तंनाय रक नरबो जों अमो तामनानि अब कष्ट हियातै दुख हियातै अर केबें कसं जों कोनो नफानो जों अब तामनानि बखाव ट्रेक्टर जों सय फाय दं माने जागावो अब हंकांकाय अहानि बागै दफानि बागै ग्रेटार त्रिपुरा लेननि बागै बुबाग्रानो संगै जों फाय दं माने जागावो नंनि सापर्ट बेलायखे नांगो नंनि हामजाकमा नंनि हामजाकमानि बिसिंतै नं सुरिमानि बिसिंतै सुरि जादि जों जत ट्रेनाव तंनाय रक दिल्ली थानाय रक बा प्लेन फ्लाइट थानाय रक दङ जतन नरक चिनि त्रिपुरा सारक सुरि बायदि तामिमाले जों जे जागावो हानि बागै दफानि बागै जों सामुङाव फायतेनि अर प्रब्लेम आजायातै लुमतुक सातुक तंनाय रक फानो हामबै बाचानानि जतन काहाम करं थांगै दिल्ली थांगै त्रिपुराव फिरक फायमानन तैखे नरक जतन सुरिदि नंना हामजाकमा ताइ नं सापर्ट नांगौ गेता कासे बाय नन सुंमं आसक निजिनि नगनि तंथक साथक न याखरे लाम कलमा राम याप्रि रई दङ दिल्लीनि जन्तर मन्तर निजिनि सागनि मानथाय थिनांनि जे बान्थिनानै लामा करिनि बागै सोंथिनि लामा नर तुगनानि बागै थाङै दङ गाका आसक चाथक तंथक न खिबि वइसं बुबाग्रानो लगिरना हाने थानजागा जों थाङै दङ आ जागाव नाथाय थानाय बिसोआव जे हाथाय कतर 18 ताइ 19 जे जों IPF ति हापां जे दाबुक तंना याखसि बरकनो जों नुखा जे तिप्रालायनि डिमान्ड खालायमानि बरकनि डिमान्ड जे आनसाक्सेस एबा बरक लुकुरकनो जे कग्रुवै बरक नारक मानलिया एबा बनि कगनि मते रिमालिया बरकनो जे तिप्रालायनि डिमान्ड खालायमानि बरक तिप्रालायनि रिमालिया आबो हायकेनो तिनि बुबाग्राव ताइसे ग्रेटार तिप्रालायनि डिमान्ड खालाय दङ आबो निनि बोसुक जरते कुबुइ जे बुबाग्रानि आबो हानि बुबाग्रा ngै नरनो लगिरि दङ आबो बोसुक जरते कुबुइ माननाय आबा नरनि बबाय वान सुमुं दं जे बुबाग्रा आबा दङ तै दुलै जे ग्रेटार तिप्रालायनि डिमान्ड खालाय दंमानि आव नों सोंमाबो अब नों मकुबै कगनो साका जे और IPF टी जे हाथाय कतर 11 दिन रमिनाय बरग त्रिपुरा लेनि कगनो साका थानचा तुबुनो फायका ताममाले और वो जों नुखा जे और रिखाय पर्यन्त आन्दोलन खालायका तां बमाहाके रियो आन्दोलन खाय माले जखन इमोशनल लंगै थांगो जखन बुखाव दुख नांगो अब शेष अबनो जिनि शेष आन्दोलन ताइ करै सुका उपाय करै अ जरानो रिकरि रक आन्दोलन रक खलायो बस्ता रकाने आन्दोलन रक खलायो खलायमानो अमाहायके अब बाक्सा हंकाय मनि कथाव रंग जागो बासाके लासि जागो अब लासिनानि ककरै मनि कथंनि कुनु कगया एमनकि रिकरै एमनकि बस्ता कानै एमनकि बसागो पेट्रोल रुवै पर्यन्त आत्मघाती आन्दोलन आ जागासे जों थानानै नांनाय जदि चिनि मान थाइनो मान्य हंकांकाय जों आलादा राज्य खलायमाय हंकांकाय ग्रेटार त्रिपुरा लेन माय हंकांकाय आत्मघाती सिमा खायनाय तेबसे आन्दोलन मा खायनाय फियाबा
যে লিডার হিনি সঙ্গই তংমানি অ লিডার কিন্তু বিশ্বাসঘাতকতা খাইদি আজাগাছে তঙ্গু ফিয়াবা আইপিএফ তি বিশ্বাসঘাতক খালাইকা বরকন অ বিশ্বাসঘাতক খাইমানি বাগি নাই তিনি আইপিএফ তিনি লগি বরক্রই বুবাগ্রাব অর গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড হিনি সানগলা খামুন যদি আইপিএফ তি বিশ্বাসঘাতক জনগণ বিশ্বাসঘাতক খাইয়া হাঙ্কাই তিনি বুবাগ্রাব অমাহাইকে আচাই ফেগলা কামুন অব গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড হিনি সানুন বুবাগ্রা যখন গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড আলাদা রাজ্য নাঙ্গো সেপারেট স্টেট নাঙ্গো হিনি নাই বুবাগ্রা বসাই ফাইকা আপ্রু জনগণ রক যতন পুইতো থাকা তামনে মালে হা বুবাগ্রা বংখা চিনি লাস্ট রাজা মহারাজা বীর বিক্রম কিশোর মানিক বাহাদুর নি বুসক বব চিনি রাজা হিনি বড় ওয়ানসুগৈ রাজালে রাজানো রাজা जोंसि बिनि प्रजा आव राजानो मारक थासिनाय जेहेतु चिनि राजा कथां टंखो अ कथां टंमानि बागै जों बेलेखा कपाल काहाम राजा कथां टंगो जों राजा प्रजा हिसाबै जों बिनि लगियो जों आन्दोलन खालायो आलादा राज्य मानानि सम्भव जों अब आसावैनो अब বিশ্বাসआवैनो तिनि बुरि रकबो नक नुखुं खिबैनाय बोसा बतै खिबै बोकरा रकनो खिबै बोसाय सा रकनो खिबैनाय तिनि अमाहायगायो आव हानि बागै दफानि बागै जों बुरि रकबो नखरना नांनाय बुबाग्रानि जे लिडारशिप जों कोनो दिन उनस्रुया नांखाय थैरिनाय नांखाय आत्मघाती पर्यन्त खायनाय अ जागानो दंगो ग्रेटार त्रिपुराल्यान्डनि बागै आलादा राज्यनि बागै तामनि हिमालय नेक्स्ट जेनेरेशन मोथां कलांनानै हिंखाय त्रिपुरा राज्यआव एकटानो उपाय दंसेव अबंगा आलादा राज्य के बायदनो लास्ट एबा पाइथाक दिगिनो कायसा सुमुं सुङि सिनि अजे ननो सुमुं अपान्दनो सोङो मोथांनाय गांगाय कायसा सुमुं बायदनो जे थानजानि मारियाव नरो सिनि थिनां एबा नेक्स्ट जेनेरेशननि बागै हिमै दङ निजिनि बुसाबुतिनि बागै गांगा आ जागाव जे सागनो दफानि बागै सामुं खलायनाय हिनि गसिनाय एबा सागनो आं दफानि बागै थैरिनाय हिनि गसिनाय मेडाम पाटाल कन्या जमातिया जे ग्रेटार यूनिटी नांगौ ग्रेटार त्रिपुराल्यान्ड नांगिया जों ग्रेटार त्रिपुराल्यान्ड मानानि थांगांके जों बासि दंना नांनाय ब्रक बासि दंना नांनाय हिनि ब जे त्रिपुरा सारनो मेसेज रो एबा एदिसे हाबां दङ आरो नमाके कक्सिला दङ जे ग्रेटार यूनिटी नांगौ नि माननो नोंतामुतै आबो बिनि पातालनि जे राजनैतिक चञ्चलता राजनैतिक बिनि राजनैतिक इंखा अब अस्थिरता राजनैतिक बिनि बब चंचल एकटा जागा तंमाया ब जुदि हानि बागै दफानि बागै फरेनार गो बेक एनआरसी नि केस तैनाय बराव रकनो बस्ता कान्दी उइनाय रां पैसा थुमैनाय अमहायके खलायमानि बब বিশ্বাসঘাতক खलायगा बरक बनो पुइतो चालिया ब ग्रेटार यूनिटी हियाले जेसेपान यूनिटी हिन तंगदि ब हंगाय ताबुक तामहिनानि जनजाति मोर्चा बीजेपी नेशनल पार्टी इंगै थांगा जे बरक नेशनल पार्टी खलायो बसावो नेशनल पार्टी बाय एकटा किछु खलायनानि बागैनाय ब नेशनल पार्टी खलायका हंगाय जात दफानो उन्नत उन्नयन टु बुइनाय डेभलप खलायनानि कक्सावो आं सानानि मुजुंगो डेभलप बाय जोंताय इंलिया चिनि त्रिपुरा राज्यआव तामनि हंगाय जों मेजरिटी तंगानि ताबुक माइनरिटी इंगै थांगा शुद्ध माइनरिटीया माइक्रोस्कोपी माइनरिटी चिनि सिनेमुं कमाने नाय तंखा अ जराव डेभलप नि कक सावै इंया फातानि बरक अवश्य नों बुजिनानै नांनाय त्रिपुरा भारतबर्षआव अनेक राज्य दङ आलादा राज्य सानो फेबा बुंनि आलादा राज्य सानमा बाय चिनि आलादा राज्य सानमानि फेरो बरक हंका डेभलप नि बागै आलादा राज्य सानो जों हंकाय नेक्स्ट जेनेरेशन मुथां कलांनानि चिनि आइडेन्टिटी न रक्षा खायनानि बागैनि चिनि आइडेन्टिटी क्राइसिस होङै थका चिनि आइडेन्टिटी चिनि सिनेमुं न रक्षा खायनानि बागैसो जों आलादा राज्य सानो जदि जों आलादा राज्य माया हंकाय सेपारेट स्टेट माया हंकाय चिनि सिनेमुं एक समय कमावै थानाय 186 नाम्बार राजानि बंशधर करिखांगै थानाय निर्मूलंगै थानाय नों त्रिपुरा राज्यआव जखन निनि सिनेमुं कमाय थानाय नों बर'आव तंनाय आफरो नों बर' भाषाय राजनैतिक खालायनाय नों बफ्रो आफरो डेभलप नि कक सानाय निनि हा सिकरि हंकाय ब हाव भाषाव नों डेभलप नि कक सानायबा अ जागासे तंगो नों अर जेसेपन ग्रेटार यूनिटी डेभलप नि कक साइ तंगदि बरक न ताइ पुइतो चालिया नों जे बस्ता कानि उइनाय बरक न विभ्रान्त खलायका বিশ্বাসঘাতক खलायका अ बरक कोनो दिन पुइतो चाया बजेसे पन खाप्रम बिप्रम अंगै नाय बरक रंग বিশ্বাস जारिनानि बागैना खलाय दंथं ब कोनो बरक रक ताइ बन पुइतो चालिया हामबाय जों खोनाय मानका चिनि आदंजोग एबा चिनि बुमा बदलनि आदंजोगनि खुक्ति खोनाय मागासों बबाहायके सिनि त्रिपुरासा मोथांजागनाय तै बबाहायके सिनि थिनां तै नेक्स्ट जेनेरेशननि बाहायके थांनाय थांगियाबो जोंनो क्लियारलि सायखनारका बायनिनि लास्ट निनि सिनि
Ang TWF ni Presiden Sapna Deborma. Ani nok noseng namla na ang kay Khwai Ramchandra Gat ni. Hambai.